Hi everyone, खुलुमबाय आंनि बे जोहेव ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। सोरबाफोर जुदि आंनि बे जोहेव यूट्यूब चेनेल ब्लगखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामना होआखै अब्ला डिसक्रिपशनाव थांनानै थाब-थाबनो साबस्क्राइब खालामना होदो, थाब-थाबनो 1K खालामना होदो, जाहाथे आंबो नोंथांमोननि अननाय मोननानै गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। लोगोसेनो शर्ट मुभि, कभार डेन्स बिदिनो बायदिसिना टपिकनि सायाव भिडिअ बानायबाय थानो हायो, जाहाथे आंबो नोंसोरबायदि गोजौ लेभेलनि जानो हायो। बिनिखायनो आंनि बे जोहेव यूट्यूब चेनेल ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सोरबाफोर नायसनदोंब्ला थाब साबस्क्राइब खालामना होलांदो आरो लोगोसेनो लाइक एन्ड शेयार कमेन्टबो खालामना होलांदो। टपिकनि सायाव गोदान भिडिअ लानानै फैनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो, जाहाथे बे भिडिअखौ आं सासे एबा मोनसे भिडिअनि सायाव भिडिअ बानायनाय जादों, जाहाथे बे भिडिअआ ओरैबायदि दायो मानि भाइरालाव एबा सोलिफुगासिनो दं। दानि सिख्लाफोरनि लेभेला ओरैबायदि डेन्जार जाजोब्बायना, मानो होनबा जों साइकेल बोराय सालायग्राफोरखौ एबा गारि कार मटर थाखा फैसा गैजायिफोरखौ सेंग्रा बायदिखौनो सानला। मानो होनबा दानि सिख्लाफोरा जाहैबाय थाखा फैसा गारि मटरनि जोबोर लुगैसोला। नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंथांमोनहा, अब्लानो बुजिनो मोनगोन गासिखौबो फारि अब्ला भिडिअखौ जोङो नायलांबाय थादो। बाइक गैयै स्कुटि गैयै हौवाफोरखौ जिबनावबो दारा। ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार। अब्ला मा जों साइकेल बोराय सालायग्राफ्रा ओरैनो राननानै थानांसिगौ नामा? होमबा सिख्लाफोर मोजांखौ नुब्लाबो फथायनो एबा हाबा खालामनो मोनला नामा? अभार जाबाय दे नोंसिना, अभार जाबाय। थांदो लाजोबदो नोंसोरो, कार गोनां थाखा फैसा गोनांखौल' बमब्राय लादो नोंसोरो सानै साथाम। अब्ला मा जों सेंग्रा नङा नामा? जों साइकेल बोराय सालायग्राफ्रा सेंग्रा नङा नामा अब्ला? होमबा हा नोंसिनि थाखाय जों मा गरिब गुन्द्रानि फिसाफ्रा नोंसोरबायदि मोजां सिख्लाफोरखौ हाबा खालामनो मोनला नामा? हो जोंनावबो बडि दंब्रा नै, जोंबो नोंसोरबायदिखौ लफायनो हायो। मा नोंसोरल' दामि जानो सानथारबाय नामा? हो नोंथांमोन, आं भिडिअखौ बारा गोलाव बानायनो सानाखै, जास्ट ओरैनो 2 मिनिट 3 मिनिटनि सायावल' फंनैसो खोथा बुंनो फैदोंमोन। भिडिअखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार कमेन्टल' खालामना होलांदो, लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना गालांदो आरो बेजों लोगोसेयैनो नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायै आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। बबेबाफोर खोथाफ्राव गोरोन्थि एबा मिस्टेकफोर जादोंब्ला नोंसोर आंखौ निमाहा होदो। जास्ट आंबो फानि टाइप एबा एन्टारटेनमेन्टनि सायावसो बानायनाय जादों बे भिडिअखौ। जाय मानसिया आंजों बेबायदि भिडिअ बानायजादोंमोन बे मानसियाबो आंखौ गाज्रि मोननाङा। जास्ट आं एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों। बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। टाटा।